हाय लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिबो हरबाय। आसा खालामो मोजाङै दङ, मोजाङै दङ। मोसानो फैलायबाय नै बिमा फिसा, मोसागासिनो नै खावसे। औ, फोरोंलायसैलाय। ए, बेसेबा गोबावनि उनाव बिबैनाव थांनो ओंखारबाय नै लोगोफोर। जोङो बेटारि गारि रिजार्भ लाबाय, बिबैनाव थांनो नागिरनायखाय बिराद खुसि नै लोगोफोर। फिसाजोआ बेसेबांबा गोबाव जाबायमोन नालाय थाङैया, ओमफ्राय दिनै थांनो ओंखारबाय नालाय खुसियानो खुसि लाजाखाया। मैगं लांफानो नागिरबाय नै लोगोफोर, दखान फिसायाव नायगौ। अना बाजारबाबो दखान खुलियो नालाय। टेमेट', अमा बेदर आरि लाबोबाय। टेमेट' बासिबाय आं नै 2 केजि लांनो होननानै। हो, मा लाबोखो? थावखौ 50 थाखानि मोजांहाय बथल फिसाया। थावखौ लाबाय आयौ नै दे, 2 केजि दे। 2 केजि दे, बासिखाबाय। हा, बर' जानु दे। बासिगोनदां 2 केजि। भिडिअ बानदां सुबाय लांखाजोबोहाय मालाय आबैया जोंनाव आलासि जायोबा। बेदरबो लाबाय 1.5 केजि लोगोफोर। रेजेकखौसो जानो मोजां मोनो नो, ओंखायनो रेजेकखौसो लाबाय। सुबाय हनै। बे लिटार 50 थाखा दे 1 केजि। दामखौनो गावनो बारा होनना लाबो हनै। फवा 10 थाखा बा केजि 40 थाखा जायो। 1.5 केजि दे, 50 थाखा। केजि 40 थाखा जाखायो, माबा 50 थाखा केजि दे नो, होमबा 10 थाखा बारा होसिननायसो जायो नोंना। 50 थाखानि। दे। 1.5 केजि होनदों। होनफ्लांदों जि गोजो गोजो जाबखोना दोननाय। नों मोनफा मोनफा बासिना लाबासो बे गोरा गोरलै थांफाला जोबसिगोन। आथिं आगारदों। मैगं बासिनो। लानि बिलाइ गैया लानि। जोगोनाराबो जाबखो जाबखो दं नै। 1.5 केजि। मा मा जेखौबो बाहाग, गय जाबाबो बाहाग, मेथाइ जाबाबो बाहाग। पुरि जादोंमोन जों दहाय, पुरिखौ जाया गारा ससखौसो सोलाबाय थाबाय। ओंख्रिखौ खबनै खबथाम जाबाय। ओमफ्राय मा नै मैगंखौ बायनानै लालाजोब्बाय जों नै न' गोदाना बिसिना बिराद नै हाद्रि बाजोब्बाय नै, साइस नुदों। आंहा गोबा गिजियाव थानोसै, आंनि सायाव साबसिन हामसिन नागिरो बिसोरो। ए, बुरै माला आराम जाबाय, मोजां जाबाय दा। मोजां जाबाय ना? कालारखौनो एखे जोब्बाय जोबो माथो, आलदा जुदा। मोजां जाबाय नङा मा? जरा जरा साहा फुदुंदो दे, गाइखेर लाबोदो। मोजां जाबाय। न'आ मोजां जाबाय। सिगां गोबाय गिजियाव थाग्राय ना आबै? आं गोबा गिजियाव थायो, गावसोर साबसिन हामसिन आंनि सायाव माबायदि? जों गोबाय गिजियाव थांनो नोंखादा। ए, जासमिनखौ दाबो बावखायाखै आंनि मामिया। मामि, जासमिनखौ दाबो बावाखैना नों आब'? जासमिन मा गोग्लैखो? ए, गोग्लैबाय। थाखानि न'आव थादो, आंहा गोबाय गिजि। दे, बावनो दोनलाय मानसिया, बावनो दोन। आंबोथ' नुनो हाया। मानसिया दोलायो दल'थाया मा थङालि जादोंबा दिनै? ए, गस्लाखौ फुसाथारदों नामा बेबो? ए मामि, ए एलाय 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 एलाय। जोंनि न'आव। गाखोबाय लासिं सिं। ए, मा जानांगौ बिदि? ए आसा, ए थलथ' गोलैबा मा दाय? सोरनि दाय? थलथ' गोलैबा मा दाय? सोरनि दाय? मानसि फिसायानो सिरिथाय। आगैबा जोंखौसो दावराव नुबावबाय। मानसि फिसायानो होख्रावलागासिनो दं गोदै। फिसाजोआ ओरैबादि खुसि जाहैदोंना लोगोफोर, बेसेबांबा गोबावनि उनाव बिबौ बिबैनियाव थांनाय नालाय, ओंखायनो खुसि जाखोना माखो बिराद गान दामनानै होबाय। जा मोसानांगौ मोसाबाय लोगोफोर, गोलोमदै गसरजोबलायलायनानै। मानसियाथ' बिराद गोलोमखायो, खुसियानो खुसि लाजाया आरो बुंजाया नालाय। अन्थाव बाथाव बिदि मोसाबाय थायो बियो, अन्थाव बाथावनो। जों सोलोंनायखौ मोसानायखौ नुयो।